अयथासार गरम दिनै माइ लामनांबाय नै सान्दुंआ आयु थिं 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 दुंदों ओमफ्राय नै माइ बरनगासिनो हाब थालिराबो जाथाव जाथावथार माथो माला मोनगोनलाय गुसु जानांगौ बेखौ अमृत सागर दे गोख्रै माबार नोंनो आंखौ भिडिअ खेबनो लेंहरना हानखांलाय माला खेबोखो नोंखौलाय भिडिअ मायाव अबे एंगेलथिंनिफ्राय नोंलाय नोङो खामानि गैयि खासिजोंसो हाख'बाय थादों नों दहाय गय जावफुनाय खिदि जावफुयो बेदरखौल'सो गब जानो रोंबायो बोरमा बेदर दिनै गय जावफुनाय लागायगासिनो नै उदालगुरियाव दाखालि लोगो मोननो थांनानै माला हरफा जासिगौमोन सिखा मिदिंबो जायो गावा खासिंसो जावफैयो बिराद जाम्बा मालाय फोरानो मा जावबाय थायोलै बेलाय मानसियालाय 30 दालसो जावखांबाय आरो नै 30 दालसो जावखांबाय ओमफ्राय दा जावफुगासिनो दङ बिराद दङ गय फुलिया सोरबाफोर बायनोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माने मिलायना हरगोन आरो ओरैनोलाय 60 थाखा बुंदों 50-60 आरो दामालाय 60 थाखायाव मोनो 50 थाखायाव मोनो आरो 70 थाखानिबो दङ बोसोर लायै बोसोर गय लायै गय बिफां लायै गय बिफां नै लागायगासिनो दं जोंना मा माने गावाथ' नै एकदम थैरिग्रिं ओंखामखौनो जाबाखैदां ओंखाम जायाखैथ' आरो बिदि जायोलै सिख्लाफ्रासो बांसिन जावफुनो हाबावगोन खामानि गैया नोंलाय नोङो खामानि गैयि खासिजोंसो हाख'बाय थादों नों दहाय गय जावफुनाय खिदि जावफुयो बेदरखौल'सो गब जानो रोंबायो बोरमा बेदर अमा बेदर हा सोंलायलायबावो नामा नोंसोरखो ओमफ्राय गान खासिजोंसो हाख'गासिनो नामा बिगुमाया खिदि जायो गोरजावबालफ्रा बिगुमाखौनो गोरखौसो जावनो लुगैयोबा नोङो गय जावफुगासिनो बिथांमोना हाजिरा लादां साथाम दाना आमफैयाबो हाजिरासो लायो खामानि गैया बादुलिसो बादुलि ओंखाम ओंख्रि मोनखांजोबबावबाय एना दहाय फुङाव सिखारबावा 6थायावनो सिखारग्रालायनो 7था जागुलायबाय गय जावफुग्राया बेनो जाबाय रलै मोदोम जासो उन्दुलायबावो उन्दुनो बेसे दं बेयाव दाहाय खेबसेनो लांखानांगोन बेखौ मागोनि माबा गोसायजों बरि एवनायजों होख्लायगासिनो लाजिलायबो मा नाम मोनलाय नोंना आलु जाग्रा मा होनदोंमोनलाय जान्था फाग्लाना मदारु होनदोंमोनथाय ओंखाम जाग्रा दे लोंना हो फेनाङाल' मानो जोंनालाय मा बिलाइ बियार लाबोबावगोनदां थाम्फैया हा दे लाना फै गोख्रै ओइ नै जोंना बिराद रिदि रारां थायलाबायथारदों लिथुखुना लेरख' होनो लेरख'सो होनो जोंना सोरबा सोरबा लिथुखुबो होनलायलाङो बरिया थायदों लोगोफोर माने आं बोरमाखौ दिनै फानहरसिगोन आरो माथाम फानहरसिगोन ओमफ्राय नैबेथ' नोंथांमोना नुखादोंमोन गोबां अनदोंबो आङो बोरैबा मोनदों आरोना गोसोखौ दा बे राजाया दिनैनिफ्राय जोंनाव थानाय नंला बिमाखौ गोरलैयावनो आंनि हाबानि सिगां सैमा अरथारदों आरोना दा एसे बुरलाब नांगौ जादों नालाय ओंखायनो बेखौ फानहरनोसै आरो ओमफ्राय उफाय गैया माने फाननोबो अनदोंमोन दा उफायबो गैया फानहरनांगौ जासिगोन
माने आइखौ डक्टरनाव लांनांगौ जादों आइयाबो माने बेमार जादों नालाय दा मंगलदैयाव लांनांगौ ओंखायनो दा डक्टरनाव लांनो थाखाय बेखौ फाननाय जासिगोन आरो ओमफ्राय अरांनिफ्रायसो लेंहरदों आं बेफारिखौ नै माने अराङाव फरा एसे आरो दादाथ' ओमफ्राय सोरबाफोर मालाबा बोरमा फानहरनोब्ला बुंब्लानो जाबाय आरो आंनाव कन्टेक्ट नाम्बार दंखायो केতিয়াबा কোনোবা ছাগলী বেচিব যদি দাদা কল কৰিলে হ'ল মোক জনালে হ'ল মই কৈ দিম ন দাদাই আহি যাব ওৰাঙৰ পৰা এনে ওৰাঙত মাংস বিক্ৰী কৰি থাকে ন ওৰাঙত ডেইলি মাৰ্কেটত মোৰ দোকান আছে এনে কি বুলি ক'লে দোকানটো ক'লে হ'ল ওৰাঙত চামু বা ৰমজানৰ দোকান কোনটো ৰমজান বুলি ক'লে চিনি পাব আৰু ৰমজানৰ মাংসৰ দোকান কোনটো বুলি ক'লে চিনি পাই যাব মিলাই মিছি দিব আৰু ন কেতিয়াবা আহিলে ওৰাঙত আহিলে হ'ল আমাৰ ডেইলি মাৰ্কেটত পাব না নেপালী কাটিং চব পাব না চাল থকাও পাব চাল নোহোৱাটোও পাব কেজি 600 টকা যিকোনো বস্তু পাব যিকোনো চাল থকা ল'লেও 600 माने बिगुर गैयैबो मोनगोन आरो ना ओमफ्राय बिगुर गोनांबो मोनगोन बै नेपालि काटिं दै गुदुंजों सुयो नालाय माबा दै गुदुंजों हयना खोमोनखौ बिदिखौ मोनगोन आरो ना दादा माने ब्रादारनियाव दा ओमफ्राय आं जिखुनु जाया बोरमाखौ हरनोसो दायो फैसा नांगौ जादों नालाय आइखौ जोंहा डक्टरनाव लांनांगौ जादों एसे बेमार जादों आरो ना आइया बिनि थाखायनो आं फाननो गोनां जाबाय आरो दे লৈ যাক লগ পাম কেতিয়াবা ছাগলী টাগলী বেচিলে দাদা ক'লে হ'ল তই মোৰ নম্বৰ माने आंनाव बुंबानो जाबाय आरो आं बेनिखौ लिंहरगोन आरो ना मिलायनानै हरनो हागोन नोंथांमोना एने माजबाट एरिया तारे माजबाट एरिया ওৰাং एरिया माजबाट एरिया আৰু ওৰাং এৰিয়াত বেচিলে ফেঞ্চিঘাটত আহিব পাৰিম না ফেঞ্চিঘাটত হ'ব কেতিয়াবা আহিলে ফোন কৰিলে আমি পাৰিম दे बोरमाखौ हरनोसै दायो बोरैबा मोनदों आरो ना बोरैबा मोनथारदों गाइखेर दौयै दौयै फेदेरनाय गैला नोंना राजाया थांनांसिगोन दिनै एफा माने गाइखेर दौयै दौयै फेदेरदोंमोन दा उफाय गैया आरो ना आइनि बेमारावनो फाननो गोनां जासिगोन दायो थांदो राजा दे माथो खालामनो दा उफाय गैया আমি আগাতে ভিডিও করলেছি दैमु बोले कले सबे सिनि पाइमु दैमु माजबादि जाय होक ओरांनाय होक गैला खाजाबायसो नोंसोरो माने राजानो खाजाबायसो जाओ ना दे थांमारसै होनबा लांबायसो जोंहानो राजाखौ लांबाय नोंसिना अयथासार गरम दिनै माइ लामनांबाय नै सान्दुंआ आयु थिं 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 दुंदों ओमफ्राय नै माइ बरनगासिनो हाब थालिराबो जाथाव जाथावथार माथो माला मोनगोनलाय गुसु जानांगौ बेखौ अमृत सागर दे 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 गोख्रै माबार नोंनो आंखौ भिडिअ खेबनो लेंहरना हानखांलाय माला खेबोखो नोंखौलाय भिडिअ मायाव अबे एंगेलथिंफ्राय ओरैनो 12 केजि आयु 12 केजि थिखोनायावनो खि ओंखारलायनो नागिरदों नायलाय अलसिया हिनजाव अलसियानि खामानिबाथाय जाखाथारा गोख्रै माव गोख्रै जोंहासो 200 दाल जावफुनो हालायलांबाय गया गय जावफुगासिनो आरो जोङो गय जावफुदों एभ्रिवान लोगोफोर गाइसमोन नोंथांमोन माने गय जावफुनाया मैया हाखर जावबाय हाखर जावखांनानै माबाजोब्बाय आरो ना मा होनो बेखौ हासार सासार लागाय हाखराव बहायखांजोब्बाय ओमफ्राय दायो नै हाबाय सेंग्राफ्रा जोंना जावफुनायालाय 100 दालसो जावफुखांबाय नै जावफुगासिनो सासेनाथ' मावथिनो आखायानो थिफुबायनो नै अ बिबार बिबार
बिबार बिबार मानो बारो नों आयौ जालायलायबावो बिराद गाजा डाइलगफ्राथ' बे गोख्रै बोरै जानांगौ बिदिजोंलाय मेंबाय जावखुखाजोबदो जावखुनांगौखौ ओमफ्राय ओंखामा जानानै लादो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै रोगानोसै ना मा होनो औ जागोन र' जावखुनोसै आंबो एरनायनि मानि हाजिरा नोंहालाय मानि हाजिरा मोननांगौ ओंखाम संनायनि हाजिरा मोन नामा सोर फुदुंनो दे नोगोर मोसौम दं दे अरहैबाय थायो खेला न'आव सिङाव गयनि मोसौमा थाङोना माने गय जावनो रोङा नै मानो जावनो रोङा बिदि नङाबा हाया थानो नागिरा ना सोरासो गय फुलिया गय फुलिया सोरासो सामब्राम बुंथारलै जावसिजोबना हरलै कमेन्टआव बेखौ ओइ दंफांनिफ्राय सिरनाय दाखालि हरफा जासिगौमोन नो लोगो मोनथांनाया बे सिरनानैसो इयाव गोलैनानै रज'बाय बेखौनो गायबावदों बै माबा बागान टाइप खावना लाबोदो बियो गय बारियाव दै होनो साफात गायबा बागाननिफ्राय खावना लाबोदों बेखौ इयो दे थाब थाब जाव जिगुर आं दहायनो जावखांसिगौमोन बेखौ जावखांदो दहायनो जावखाङा थांनो थांनाय नङामोन नों जावखांबाबो जानला मोनला नादामलानायखौल' मिथिगौ ना नादाम लानायनि खोथा बुंखायोलै नारनायखौल' मिथिगौबा खारबावोसो मिथुना जावनो रोंथारादे दे लेब्रा जबाय हावलालानै होद बोथोरबाय बेले आरोबाव गय फांसे जावखुबानो होनलायबाला खामानि गैया होनलायथारो नै हायाखै नैथिं होद बिदि एरख'बा गलाजोबगोनसो नुवाखै नोङो सिङाव मोनसे रोदा गिदिर थायो ओंखायनो बेखौ दा गायनायाव बेखौ एरखुनांगौ माने फांनैबो गायगोन होद गायनांगौ फांसे माबानोसै दा बेखौ फबबाय दा जायो दै मोना होनसै बिसोर फांनैबो गायजायो दै मोना फांनै गायना होगोन जायो थायोब्रा फांनैबाबो थायोब्रा थायाखै फांथाम गायबावनांगौसो 10 फुट नैबे जाबाय दै मोननायनि सिखा बेखौ नायलाय नै मारै जावखुनोसो थाङो नङा हारसि बे दै मोननायनि सिखा बियो नैबे एसे देरबावथां र' फैथिं जावखुनो फै नुबाय मासे मोजां हालायो आं लागाय मावना हो खनसे नारनायावनो मेङोबा बोरै जानोलै बिदिलाय खनसे आरो बुयो नामा होस